खुलुमबाय आदामोन बाजैमोन आदैमोन मादैमोन आब'मोन गुमैमोन आमाइमोन आनैमोन फंबायमोन जारौमोन आबौमोन आबैमोन गासिखौबो नोंथांमोनखौ जोंहानि बे गोथार माइ दुब्लिनिफ्राय आंनि चेनेलाव खेबसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। ओमफ्रायहाय दिनैहाय आङो जोंहानि बिहाव बिखुनजोनि न'आव थांनो ओंखारदों आरोना। जोंहा बिहाव बिखुनजोनि न'आव माने गामियावहाय देवल दङ, देवल फुजा मेला दङ, जोंथिं देवल होनना बुङो आरो बेवहायनो एसे थांनो ओंखारदों गानै जोमै। ओमफ्राय मोनाबिलियावहाय हारिमु दिन्थिफुंसालि बा हारिमु बिलिफांबो जागोन आरो खेराइ माबा माबिबो जागोन, मोसानाय नुगोन आरो बैफोर मोसानाय रंजानायफोरखौनो एसे आंजों लोगोसे नायहैदैनि थुरु। बिदिब्ला आरो भिडिअखौ नायना मोजांब्ला एसे लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम दाबाव। बिदिब्ला थुरु आंदों आवगायलांसै चलो।
आरो जिलापि लांसै बिराद गोथाव गोथाव जिलापि दङ आरो ना बेखौ लानोसै मेलायाव जिलापियानो साबसिन आरो ना बेलेग फिथाफोरखौ आङो बेलेग मेथाइफोरखौ मोजां मोना ओमफ्राय बहुद मेला बाजार आरो ना रानियाबो फैदों रानियाबो फैदों गामिनिनो आरो ना बिसोरनि गामिनिनो रानिमोननि गामिनिनो मा बुङोलै बुं दा मोनायाव लिंहर दा मोनायाव बयबो फै फांसन नायनो ए हरसै बे फांसनखौ माने बोसोरफ्रोमबो जायो आरो ना मेनि 2 तारिखआव जाखायो मोजां बायदि मोजाङै औ ओमफ्राय मेनि 2 तारिखआव जाखायो आरो फैगोन बोसोराव सिलभार जुबिलि दङ नोंथांमोना फैनो हागोन बे जाबाय मंगलदै खाथिनि बर' गामि जामुगुरि होननाय मोनसे गामि नोंथांमोना फैनो हागोन फैगोन बोसोराव सिलभार जुबिलि दङ बिराद मोजां जागोन आरो ना 25 बोसोरनि ओमफ्राय दा बिराद मेला जागासिनो दङ बिलाथि ओंखाम जाहैनोसै रानि लाहानाव बिखुनजो लाहानाव जाहानि हिर'आ फैदों केकटासखौलाय मा नांगौ बिफांसो केकटास बेखौनो बायगोन केकटास फैगोन बायगोन केकटास बेसेबां फैसा लादो 200 बायमारगोन आं मा समाव फैनाय नों आंनि सिगाङावनो फैदों दहाय फुङावनो फैदों मानो होनना बुङोबा बिहाव बिखुनजोनि न'आ बेयावनो नालाय आंना बे गामियावनो सिन्था गैया आरो ना दा बोथिसे होलांगोन बोरमा आरो बे गांसे बेगा 100 आरो ना बेफोर सब 100 कम्पानि आरो ना नै बेफोराव सब मोजां मोजां जिनिसानो दङ गासैबो 100आनो आरो आंबो गांसे लानोसै बेखौ मोजां नुगोन ना मोजां नुवाबाबो लानोसै मालाबाफोर दरकार जायो गांसे लानोसै 100 बिराद मोजांलै लानोसै